जों जेसेबां न'खर दं गामियाव बे न'खरावहाय जोङो प्रत्येक न'खरावनो जों शेयार खालामगोन आरो जों इसोरनि नामै जोङो बेखौ जों प्रेयार खालामनाय जागोन आरो जोङो प्रेयारनि जगे जोङो इसोरनिफ्राय जों आशीर्वादखौ जों गासैबो जों लागोन आरो जों बे संसाराव थासान्दियाव जोङो इसोरखौ धन्यबाद होनायजों लोगोसेनो जों सोलिलांगोन। गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय माने जोंहा नैबेवहाय आरोखि ना बर'दिननि बोराइ पार्टि ओंखारनानै जोङो खाजि जागासिनो दङ दा नोंथांमोना आं देखायलांगासिनो दे माने बे न'आ जाहैबाय जोंहा गावबुरानि न' आरोखि गावबुरानि न'निफ्राय जोङो खाजि जानायखौ स्टार्ट खालामसिगोन आरो गासिबो न'खरफ्रामबो जोङो हाबनानै खाजिखौ जालांगोन आरोखि ख्रिस्टमासनि नामाव दै रायजोफोर माने बोसोराव खनसेल' फैयो नालाय बर'दिना बेनि थाखायनो जोङो गोसो होसारनानै खाजि जाबायो आरोखि दै माने बर'दिन बोथोरनि ख्रिस्टमासनि नामाव जोङो दिनै फुङावनो बोराइ पार्टि ओंखारनानै खाजिखौ जालांसिगोन आरोखि दा नोंथांमोना नायलांबाय था जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो बेयो जाहैबाय गावबुरानि न' गावबुरानि न'निफ्राय जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसिगोन आरोखि बोराइ पार्टि जाजेननाया गावबुरानि न'निफ्राय जाजेनबाय आरोखि दा गुबुन गुबुन न'खराव जों हाबलांबाय थाबावगोन नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि भिडिअखौ दा होमबा नायलांनि जोङो गारजेन महरै न'खर बेरायनांगौ बेनिखायनो प्रभु इसोरा जोंनि बिदा फंबायफोरनो मानि मोदोमाव जाहाथे जों बेखौ जायो लोङो माखासे न'खरफोर जों बेरायनायखौ रंजानायजों बेरायनो हानाय बायदि आरो बे फोरबो जिसुनि सोमोन्दै बा जिसुनि फालिथायनि सोमोन्दै जों रायज्लायनायखौ बे गुसुं आरो बोथोरनि बोराइ पार्टि रायजोफोर दिनैहाय जोंहा ख्रिस्टमासनि नामावहाय जोङो बोराइ पार्टि ओंखारलांगोन माने न'खर न'खर हाबनानै जोङो बोसोरनि ख्रिस्टमासनि नामाव खाजिखौ जालांगोन आरोखि दे जिसु ख्रिस्ट सानि जानायनि नामै जोङो बोराइ पार्टिया न'खर न'खर गिदिंगासिनो दं जागासिनो दं दे रंजानो दा दान्दिसेनि उनाव मोसानाय जागोन ख्रिस्टमासनि नामाव जोङो बे गामियाव सोरबा मिथिया जानो हागौ रायजोफोर माने बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय
दमगाव गामि नोंथांमोना मिथिलांगोन आरोखि आं देखायलांगासिनो दङ কি হইছা কচলত दे बेयो जाहैबाय जोंनि गामि बोराय पार्टि फैदो दङ गोनां जायो बिनानाव गदायनि फिसाय बियो एसे न'आव हाबफैबाय हाजि जानो फैबायना नामै हाजि जालायखोलाय नै बोराय पार्टिया नैबाव जिरायदो सालदो गैया जाथ'वाखै थानाय बारावबो गैयामोन ना बियो बारा जा जिरायसिगोन फैदोब्रा बोराय पार्टि ख्रिस्टमासनि नामाव बोराय पार्टि ओंखारदों औ rumah di sini itu gelau जोङो फैनानै मोनसे न'खराव सफैलायबाय आरोखि ना दा मोनसे न'खराव हाबनोसैलाय बोराय पार्टि खाजि जानाय लोंनाय ओंखारदों आरोखि बे न'खराव जाखांलायबाय लोगोफोर ओमफ्राय दा जाखांनानै दस्रा न'खराव थांनोसैलाय बेलायनो ओंखारसिगोन जों न'आव जाखांबाय आरोखि इमारजेन्सि खामानिनि थाखाय ओंखारलांनांबाय बियो उफाय गैला जों दंबायो जों जेना हानाया जों जेननायाव गैया माने दिनैहाय जोङो दा बे ओंखारनायखौ सोरबा मिथियैफ्रा गोबां माबा साननो हागौ आरोखि ना मिथियाबो जानो हागौ दा बे मानि थाखाय बोराय पार्टि जोङो ख्रिस्टमासाव खाजि जानाय जायो बेखौ आं नोंथांमोननो जोंनि सासे गामिनि दैदेनगिरिनिफ्राय जों सोंनानै मिथिनो लानि नोंथांमोना खोनासंगोन आं देखायलांनोसै आरोखि दा फंबाय होमबा नोङो दिनै रंजानाय सानजों लोगोसे मा फोरमायनो सानो दिनै जोङो बोराय पार्टि ओंखारदों बे बोराय पार्टि ओंखारनायनि गेजेरजों गुनिया बेसेबां गोजोननाय दं ख्रिस्टमास बोथोराव गिबिथारावनो आं बिफा इसोरखौ जों हामबाय होनग्रोयो मानो होनब्ला बिफायानो जोंखौ दादों खांदों बादों आरो जोंखौ फेदेरदों आरो जोंखौ दिनैसिमबो दैदेनगासिनो दङ जोङो फुबदंगाव केथलिक चार्चनिफ्राय बुंनाय जादों जोङो फुबदंगाव बे केथलिक चार्चनिफ्राय जेसेबां बोरायफोर दं हाबा जानाय थाखोनि मानसिफोर दं बेखौ बोराय थाखोआव जों खोख्लैयो जोङो जेनोखि थांनाय जेनोखि 24 तारिख मोना 12टायावहाय जेनोखि जोनोम जानाय जोंनि जिसु ख्रिस्ट बे जिसु ख्रिस्ट सानखौ जोङो बयबो नाजावना लायो आरो बयबो जों रंजा जों बेनि मुङै जोङो मोसायो आरो बिदिनो न'खर जोङो गिदिंनानै जोङो प्रत्येक न'खरावनो जोङो साहा पानि लोङो जायो खाजि जायो मोसायो दा इसोरा जोंखौ जिहेतु दैदेनबोदों आरो इसोरानो जोंखौ नायदों आरो इसोरानो जोंखौ फिउचारावबो दैदेनलांगोन होननानै जों मिजिंथिदों आरो बे इसोरजोंनो जों सानसे समाव द्वितीय आगमनाव बिजोंनो जों लोगो मोनहैफिनगोन बेखौ आसा थिनानै जों इसोरखौ
हामबाय होनायजों लोगोसे जोङो गिदिंगासिनो दं दिनैहाय बोराय पार्टि ना बोराय पार्टि आदसा आरो जोङो दंबावो दा न'खरथाम न'खरब्रैल' जों थाबाय माबादों जों न'खर शेयारिं खालामदों जों जेसेबां न'खर दं गामियाव बे न'खरावहाय जोङो प्रत्येक न'खरावनो जों शेयार खालामगोन आरो जों इसोरनि नामै जोङो बेखौ जों प्रेयार खालामनाय जागोन आरो जोङो प्रेयारनि जगे जोङो इसोरनिफ्राय जों आशीर्वादखौ जों गासैबो जों लागोन आरो जों बे संसाराव थासान्दियाव जोङो इसोरखौ धन्यबाद होनायजों लोगोसेनो जों सोलिलांगोन आरो फंनैसोखौ गावराम हो नैबे जाहैबाय आंनि बैनाय माने आं बेनावबो माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन माने बियो फैबाय थानाय समाव बा थांनाय समावहाय बियो एक्स फालकमोन बेनिफ्राय जों मिथिनानै लानि दे बैनाय दिनै बोराय पार्टि ओंखारनायजों लोगोसे नोंहा बेसेबां गोजोननाय दङ आरो बे बोराय पार्टि ओंखारनायखौ लानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो बेखौ रायजोनि सिगाङाव मिथिहोदो जोङो बे समावहाय गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बे 2025 मायथाइनि जे बर'दिननि रंजानाय बेहाय जोङो बोसोरफ्रोमबो बोराय पार्टि हिसाबै न'खर गिदिङो आरो दिनैबो बेबायदिनो न'खर गिदिंदों माखासे न'खरब्रैसो थांखांबाय आरो बेबायदि न'खर गिदिंनायाव जिसु गथ'नि सारिजानायनि मुङै रंजानायजों मोनफ्रोमबो न'खराव हाबनायजों जोङो गोजोननायखौ मोनो आरो बेबायदिनो जोंनि बे दमगाव मण्डलियावहाय गोजोननाय आरो खौसेथिया आरो इसोरनि बोरा अरायबो थागोन आरो जोङो थांनानै थासान्दि जेब्लायबो ख्रिस्टमास दिनखौ जोङो फालिलांबाय थागोन आरो इसोरखौ जोङो लागारबो नागिरबाय थागोन नो दंबायो दै माने बे न'खराव जोङो जाखांबाय बोराय पार्टि ओंखारनानै ओमफ्राय दा गोबां न'खर हाबनांगौ दंबायो दा जोङो थांगासिनो दङ नैबेहाय हाबगासिनो दङलाय आरोखि दै माने बैयाव जानानै फैबाय नोंथांमोननो आं देखायलांखाबाय दा नै जों मोनसे न'खराव नैबाव हाबफैलायबाय नै हाबलांगासिनो जों मोनफैलायबाय दा जों बाव मोनफैलायबाय आरोखिना फैयै फैना नैबे न'खरसिम सफैलायबाय दा जों बे न'खराव जानोसै ओमफ्राय गुबुन फारसे ओंखारलांनोसैलाय दहायबो खोन्थाखादों नोंथांमोननो माने बोराय पार्टि जों आरो माखासे खोथाखौ नोंथांमोना मिथिलांखाबाय जों दा नैबे जायगायाव खाजिखौ जासिगोनलाय आरोखि मा खाजि दे ओमफ्राय माइब्रा सिथाव संख्रि सा माइब्रा सिथाव संख्रि सा दे होनबा लाबोदो नैबेलाय नै संनाया सासे ओंखाम जागासिनो दङ बेनाबो मा नाम दा मा नाम नोंनालाय मा नाम फैलाय ओंखाम जादों दा जों बोराय पार्टि ओंखारबोदों नालाय गासैबो न'खराव हाबलांजोबदों हाबबो बाद दोननायाव गैया गासैबो बे न'खराव जाखां लोंखां ओंखारलायबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दस्रा न'खराव थांबावनोसैलाय नैबे न'खरावबा जाथ'वाखैदां आंहाबो रेडि जायाखैना दे दाहाय बावहाय जाथ'वाखै दाहाय जाफैनोसै माने हास्लाबथ'वाखै आरोखि हास्लाबाखै खाजियावनो हास्लाबाखै दाहाय जाफैनोसै बेयाव दस्रा न'खराव हाबहैसिगोनलाय आरोखि दा बैयाव जाखांनानै फैबाय ओमफ्राय नैबेहायबो जाथ'वाखै दा खाजिया जाथ'वाखै बेसेबां जानो बर'दिन बोथोराव जेरावबो हाब जेरावबो खाजि सिथाव आरोखि ना बिराद मोजां दिन बर'दिन बोथोरा ओंखायनो बुंजोबलायथारो आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनो बे बर'दिन बोथोराव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन माने गय जादों आङो दे गय जानायाव एफा आवाजआ दस्रा खोनानो हागौ आरोखि हाबलांसैलाय सफैलायबाय मोनसे जायगायाव नै मोनसे न'खराव सफैलायबाय जोङो बाव सफैलायबाय नै बाव जानोसै लोंनोसै आरो दस्रायाव ओंखारनोसैलाय आरोखि गासैबो रेडि जोबखा नै जोंना मा जाबाय ए गाबनाङा नै दाना लाजिबाय
बे न'खराव जानोसै ओमफ्राय दस्रायाव थांनोसैलाय गोबां न'खर दंबायो दाबो अबावबो सेस्था खालामलांगोन आरोखि ना जाजोबलांगोन बर'दिन बोथोरसो जाहैबाय नालाय बे बोथोरावल' माने जानाय लोंनायनि दिना बेनि थाखायनो जों गासिबो न'खराव हाबलांजोबगोन आरोखि मोनसेबो न'खर बाद दोननाय नङा होमबा नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनदों दा बर'दिन बोथोराव बे दिनाव जों जाबा बासायनायाव मोननो हिसाबै खुसि जाखागोन रंजाखागोन नोंसोर देरसिन खुनु फेस्टिभेल गैया बिराद मोजां दिन बेजों समान फेस्टिभेल गैया जायनि खारनाव बुहुमावनो बुहुमनाङैनो बयबो रंजायो मोसायो प्रत्येक गेदेरनिफ्राय लानानै गोरलैसिन इसोरनि आशीर्बादाबो जोंनि गेजेराव आशीर्बादखौ हरो आरोखि जों बेबायदिनो ओंखारबाय थादो आरो फैगोन बोसोरफ्रावबो ओंखारबाय थादो उन्दुनानै थानो नाङाब्रा उन्दुनानै थानो नाङा माने लादों जोङो दा ओरैनो मन्दिरनि मोनसे लाबोनानै जों ओंखाम जालायनानै रंजानायनि मोनसे थांखि लाबावनाय दं दे मोजां नेक्स्ट इयाराव दे जानायनि समाव जोङो बांसिन रंजागोन जुदि इसोरा जोंखौ मोजाङै जुदि दैदेनलाङो गोथां महरै जुदि दोनोब्ला अब्ला जों रंजागोन दे दाबसे दं दिनै ओंखारदों जों गासिबो रंजागोन दाना बे न'खराव जाखांलांबाय दस्रा फारसेथिं ओंखारलांसैलाय आरोखि ना नारें खमला मोनजादों नै नारें खमला बेदर जानानै नारें खमला जाबाय थाइसे आरो बिराद बुरजा दंबायोमोन जायासै बे थाइसेल' जाबाय आरोखि बिराद गोदैलै नारें खमला नै देलाय बेजों ओंखारबोबाय बाव खाजि जानानै ओंखारबाय जोङो ओमफ्राय दस्राजों थांसैलाय बेलाय थांगासिनो दङ बर'दिन बोथोरसो जाहैबाय नालाय जानाय लोंनायनि दिन ओंखाम जानांलायखाया रायजोफोर जै बर'दिन सफैबाय माने जानाय लोंनायजों उदैया बथिक जालांजोबखायो दा मेरला न'खर दंबायो जों बोराइ पार्टि ओंखारनानै जानाय लोंनाय सोलिगासिनो दं आरोखि खाजि जानांगौब्रा खाजि जानांगौ जों मोनसे न'खराव सफैलायबाय दै रायजोफोर नैबेलाय नैबे न'आव सफैबाय न' गोदान लुगासिनो दं हाथ'वाखै दे जायो बायह्रायावनो बावनो जायो नै बहाय जानोसैलाय जोङो ना खाजि नै बोराइ पार्टि रेडि खालामगासिनो दं ने दे माथो ओंख्रि बोराइ पार्टिनि जाहोनो ना नै जोंना माबाया खाजिया माबायदि एवो नै सिथावा माबायदि नायदो बेदरा दे फैदो बेदरालाय दे खोन्थादो दे नै बेलाय अमा बेदर खाजि बियो बेलाय नै नुबाय दा बिराद गोथाव एवखायो दा जों बे न'आव जानानै आरो गुबुन फारसे थांफिनसिगोनलाय माने बोराइ पार्टि ओंखारदों दहायबो खोन्थाखाबाय आरो जोङो जोबजासे नागारनायाव गैया न'खर बिराद दंबायो जालांजोबथारगोन जों बेहाय जोंना नै बेबायदि खालामनानै दोननाय जायो आरोखि ना जिसु सारि जानाय सम आरोखि ना जायगा बे जाहैबाय नोंथांमोना माखासे मानसिफ्रा मिथिया जानो हागौ ना थेवबाबो आं खोन्थाहरनोसै माने जोंना स्टार गायनानै बेबायदिनो जिसु गथ' उन्दुग्रा जायगा बानायनानै दोनो आरोखि दा बियो जाहैबाय जिसु गथ' सारि जानाय जायगा आरोखि ना जायगा
दा नोंथांमोना बै स्टार्टखौ नुहुरखादोंना बे स्टार्टखौहाय सोरबा सोरबा मानो गायो होननानै साननो हागौ नाथाय नोंथांमोना जायहा मिथिया आं खोन्थाहरनि बेयो जाहैबाय माने स्टार्टआ जाहैबाय जिसु सारिनाय जायगाखौ खोन्थाग्रा आरोखि बेनि थाखाय गायनाय जायो दे सिबदो जानाय लोंनायनि दिन बर'दिननि दिन ना रायजोफोर बेयो जाहैबाय जोंहा दे नांलायलालै बर'दिन बोथोराव सिबबाय थानाङा दे नैबे जाबाय लाल साहा नैबे सिथाव बै बेदर अमा बेदर जानोसै लोंनोसै दस्रा फारसे जोङो ओंखारलांसिगोनलाय नैबेजोंबो नै लुगासिनो दङ दस्रायाव थांसैलाय जाखांबाय फैदो जाखांबाय थांसैलाय दस्रा फारसे ओंखारबोफिनलायबाय जाखांनानै आरोखि ना जायै जायै जानानै फैलायबाय आरोखि दा दस्रायाव थांफिनसैलाय फैयै फैयै फैनानै जों मोनसे न'खरसिम सफैलायबाय आरोखि ना नैबेलाय नै बाव जानोसैलाय बेलाय दाउआनो आंनिया गायजोरा बाव सफैबाय जों बाव जानोसैलाय आरोखि नै बेवहाय जानोसै ओमफ्राय दस्राथिं ओंखारलांबावनांगौ जोबाखै दै रायजोफोर गोबां न'खर दंबायो जों जालांजोबगोन बिनि उनावसो जों न' फारसे ओंखारबोफिनलायसिगोन आरोखि होमबा नायलांबाय थानि जोङो भिडिअखौ दै ओमफ्राय नै जोंना बेबायदि खालामनानै दोननाय जायो नोंथांमोना सोरबा बेखौ मानो आलायो होननानै बुंनो हागौ आरोखि ना माने बियो जाहैबाय माने जोंहा जिसु सारिनायखौ खोन्थाग्रा आरोखि बे स्टार्ट बिनि थाखाय जों बेखौ दोननाय जायो नैबेलाय नै बेबायदि जोंनि खृष्टान न'खरफ्राव प्रत्येक न'खराव बेबायदि दोननाय जायो जिसु सारि जानायनि जायगा आरोखि ना बियो बिनि थाखाय बेखौ बेबायदि बानायो आरोखि माहाजोन जानांगौलै आपडेट जानो रोंनांगौ आपडेट गोदान जानांगौ बोसोरफा एफा थाइसेनिफ्राय थाइनै जालांनांगौ नालाय गासैबो सोलायजोब्बाय नै बोसोरसेयावनो जाखांलायबाय जोङो जाखां लोंखां ओमफ्राय दस्रा जायगायाव थांसैलाय आरोखि नै जाखांजोब्बाय थांफिनसैलाय आरो जायै लोङै देरफुथारबायलै बियो नै नारें खमला जादों ना दे जाखांबाय दस्राजों थांफिनसिगोनलाय आरोखि मेरला न'खर दंबायो दाबो 10 खबरसो दंबायो आरोखि जों जानो जों दसेनो थांसिगोन बेवहाय जोब्बाय जाखांबाय बेलायनो जों मोनसे न'खराव सफैलायबायलै लोगोफोर नैबेलाय आङो नैबेहाय हाबनोसैलाय जोङो मोनलाय बे न'खराव हाबफैलायबाय जों हाबनोसैलाय आरोखि ना नै बेलाय नै बेवहाय हाबनोसैलाय जानोसै लोंनोसै न'खराव जानोसै ओमफ्राय दस्रायाव थांफिनसैलाय
फैदो जाबाय खाजियावनो हाबाय नैबे न'खराव हाबबावनोसैलाय दै नै बेहाय दंसैलाय आरोखि ना बैबो जालांनो एसे एवखाबाय दा ओरै बाथौआय जोंना जाखांलायबाय दस्रा फारसे ओंखारलांसैलाय जोङो नैबेजों दै जानायानो जोबाखै दहाय फुंनिफ्रायनो ओंखारदों दासिम खैथा जाखो नैबे न'आव हाबसिगोनलाय आरोखि ना जायै जायै जाबोबाय मानसिफोरनावहाय जोबनोसै बारा गोबाव गैला माने न'खरथाम न'खरब्रैसोल'सै आरोखि ना ओमफ्राय जों दा फैनानै नैबे न'आव हाबबावनोसैलाय आरोखि नैबे न'आव हाबनोसै ओमफ्राय माखासे फैगासिनो दं हनै लाइन फैगासिनो नैबेजों हाबबाय जों नैबेवहाय जानोसैलाय नैबे न'आव औ नैबे गभर्नमेन्टआव जोङो फैबाय दा सफैबाय 10टानिफ्राय जाबोबाय जोङो ना ओमफ्राय दा 10टानिफ्राय जानानै 12:30 जाबाय नै दा गुमै नबिन इस्लारिनाव जोङो सफैबाय आरोखि दा बिसिनाव जानोसैलाय जायै जायै जानानै जोङो सफैलायबाय नोंसोर न'खरजों नागारबोबायना बेयाव सेलावसिया नैखौ हिदो देखो निखौ जिरायनो थांबाय ओंखारलांफिनसैलाय बाबो दा ओरै दंबायो बेजों न'खरसे जाबावनोसै न'खरनै दंबायो न'खरनै जाखांनानै दिनै फोजोबनोसै आरोखि जाबाय बर्थमाने 10टानिफ्राय जों दा ओंखारबाय नै 1टा जाबाय 1टासिम जाखाबाय आरोखि खाजिखौनो नैबेहाय आरोखि ना गिर्जा गोदान लुगासिनो दङ बिराद मोजां नै गिर्जाया नैबे न'आव हाबनोसैलाय जोङो फैनानै नैबे न'सिम मोनफैबाय दै रायजोफोर फैगासिनो दङ फैबाय फैलायबाय सेर बायदिसिना रेडि आरोखि ना फैबाय नै फैनानै जोङो नैबे न'आव सफैलायबाय ओमफ्राय दा बे न'आव जानानै ओमफ्राय दस्रा फारसे जों ओंखारलांफिनसिगोन दा बे समावहाय जोङो जाखां लोंखां ओंखारफिनबाय लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर बे न'आनो लास्टमोन ओमफ्राय आंनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोन्थों